NDPनि खोथा बिसि खोथाखौथ' रावबो बुङाखिसै NDPनि खोथाखौ NDPना जाहैबाय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ जेलाव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो हेल' लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै मिन्थिखाबाय बे आपडेटआ मानि सायाव जागोन भिडिअखौ फुल नाय हाजासे भिडिअखौ फुल नायबासो मोजाङै बुजिनानै मोनगोन स्किप खालायनाङा आरोना भिडिअखौ आरो नोंथांमोना इन्ट्र बा थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय जे दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव नोंथांमोनाथ' मिन्थिखायो बिटिसिनि CM हाग्रामा महिलारि सारा दा मा बुंदों दा रन्जन दैमारिनि सायाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायजोब आरोना फुल नायजोबबाथाय मोजाङै मिन्थिनानै मोनगोन रन्जन दैमारिखौ उदां खालाममारगोन नामा नैबे भिडिअखौ फुल नायजोबबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लाग्रो ओमफ्राय दानिया मोनसेया जाहैबाय NDPनि खोथा बिसि खोथाखौथ' रावबो बुङाखिसै NDPनि खोथाखौ NDPना जाहैबाय बिथांमोना दङ बिसिनाबो MOSआव दं केस फोजोबनांगौ रिहेबिलिटेसन जानांगौ ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ जेलाव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आंनि जेलनिफ्राय गदों नंगौ आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्तिखारि सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो नाङाखि बे फ्रि जानानै थानांगौ केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आंहा मोनसे आत्मबिसास आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला 3 फासि जानायनि माबा दं नामा आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिमखौ मिथिबाय बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार जायसे जागोन दा बन्द'बो जागोन होनना बुंदों डाइरेक्ट बे खोथाखौ दा खालाम बेयो जेराव दोनदोंथ' बे केसा सोलिलांबाय थागोन खिन्थु फासि होननाय शब्दखौ बोखार होनना बुंदों बे जायखिया जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिसास नङा जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदां दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोन गासिबो एप्रोचिंआ जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था रन्जन दैमारिया मानो गवा जादों फाग्ला सुखथिया खालामना जेल जाजायो नोंलाय मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायो ना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेरा फाले बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया हा सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिमावसो जोबहैगोन दा बिसिनाव बिदि जागोन मानसियानो जेलाव थाबाय थायो बिदि जागोन दा बेफोरखौ गोरा जानानैल' था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बायदि मोनदों दे दा बे जाहैबाय रिहेबिलिटेसननि बेलायाव आं रायज्लायनांगौ खिन्थु
दाथ' जेनेबा बुंनो हाया जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय मोननै मोनथाम बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे जेनेबा धीरेन दामोनाबो मोनसे ग्रुप जानांगौ नोंथांमोना नोंथांमोननि केडारनि माबाखौ दायथ' लानो दोननांगोन बे क'क्राझार आलदा माबा चिराङा आलदा बेबायदि दाफै जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्टियास लेसखौ उमुगा आलदा बै नंगौना नङा कनफिउस जायोना बे जिनिसा जेनेबा आङो मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केडारफोर दं आङो दायथ' लानो हानांगौ आङो खुनु बेले बेजे जानो मानसिफोरनि लिस्टआ माने एखम्बा ओरै जायो दावखोयो एखम्बा फासयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आङो आंनि ग्रुपखौ समस्त जिनिसखौ आं दायथ' लानो हानांगौ जेनेबा सोरनिबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपना समस्त केडारफोरनि माबाखौ दायथ' ला लिस्टआ मोजां मार्चास लिस्टआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायथ' लादोंबा नोंनि ग्रुपखौ माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम बै गोजौनिफ्रायबो होयो बबेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो मार्टियास लिस्टआ थिग खालाम जेनेबा आङो आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ उमुक मार्टियास बेखौ थिग खालामदो जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपआ जोंनि ग्रुपआव सोर सोर केडारफोर बेसेबां मार्टियास जालांखो आंथ' बयनिखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानांदों दा नङा सेपारेट नङा मोनसेयानो खिन्थु नों जेब्ला आंनो फैयो बैसिखौ लेबगारा बे आंजों मिलायखायामोन बे आं बुंबाय अननानै मार्चासआ मार्चास दोनखोमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा बेबायदि दाजा जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै जों मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायथ' दं जोङो बुंखानांगोन जोङो बुंनांगोन बा एप्र'चआ जोंहा खालामखाथारनांगोन नङा होमबा एप्र'चआ जोंहा खालामखाथारनांगोन मावनो हायो हाया बेसेबां हाया बे आलादा खोथा खिन्थु आङो आसा खालामदों मावनायाथ' जों मावखागोन बेसेबांसिम हायो ओंखायनो ज' जाफिनदोब्रा माबादो लिस्टखौ दोनखोमालायनो नाङा आरो माबा बिपिएफआव ओंखारबा माबा रिहाबिलिटेसन मोननानै होमबालाय बे एन्टिमेन्ट नंला जाहैबाय बिदिबो जायोना नोंसिना बिपिएफआव ओंखारग्रा एन्टिमेन्टफोरनो माबाखौ होआखैलायनो नामानो गाखाखिलायनो मा जाखो बिदि दाजाथार एकदम दाजा एनडिपि राजनिति होननाय जिनिसा आलदा आङो बिजेपिखौ मोजां मोनदों आं बिजेपि खालामदों आं कंग्रेसखौ मोजां मोनदों आं कंग्रेस खालामदों जाथि मेलाव जों खौसेथि बे बिजेपि खालामदोंना लिस्टखौबो होफैलायना दा बिदिथ' जाना जादों दा बेफोरखौ एकदम आं खावलायनाय आं मोजां जेब्ला आङो दिल्ली लेभेलसिम एप्र'च खालामो बे जिनिसा सलिड जायो आङो दिनै मोनसे खोथाखौ लानानै एप्र'च खालामबाय आरो सबबो बारायफिनोबा बे एसे इनडिसिप्लिन जायो नङा होमबा माने बे आराम मोननानै जोंखौ हमगोन बिसोर अफिसार बिराद हमनो गोरों बिसोर जोंखौ एसे समनिफ्राय ना बारा जादों मानसिफ्रा जोंनि माबाफ्रा एसे समफ्रा थारमाने बिसोर जाहैबाय बिराद टप लेभेलनि इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोर ओंखायनो जोंनि माबाफ्रा खुनु दिन भुल जानानै थांनो नाङा
बेयो जाहैबाय इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोरनि थुलुनायाव जों जेबो हाया जोंनि एप्रचजों जोंनि माबाफ्रा एकदम सिस्टेमेटिक जाखानांगौ गोरोङा फिदिंजोबनो हायो बिसोरो बेखायनो आंनि खावलायनाया जों जेब्ला बेफोर खोथाखौ लानानै रायलायनाय जागोन जाहाथे बेनो बेनिफ्राय आरो गोदान आपडेट जाफिननाङा रिहाबिलिटेसननि बेलायावबो बेसेबां सहैदों बेसेबां सहैदों आंथ' जेनेबा बे 5 बोसोरा खबरबो लानाय जायाखै एबारावथ' जिहेतु गभर्नमेन्ट सालायबाय जों लानांसिगोन लागोन दायथ' दङ गभर्नमेन्ट सालायनाय हिसाबै बेखौ आं रायलायगोन नोंथांमोनजोंनो आरो नोंथांमोननि जितु एप्रच बा नोंथांमोननि जितु प्रेजेन्टेसन बेखौनो लानानै आं गभर्नमेन्ट अफ आसाम बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ एप्रच खालामो बेखिनि नङा होमबा बे जागोन आरोखि